आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायनानै मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि मोनसे मोजां आपडेट ओंखारनानै फैबाय रां सोनायनि। सिगांनि भिडिअ'फोराव आं नोंथाङा PM किसाननि 19थि इनस्टलमेन्टनि किस्तिनि 2000 रांखौ माब्ला मोननो हागोन बेनि फाइनाल नोंथांमोननो डेटखौ आङो नोंथांमोननो खोथाबोबाय थादों। दिनैबो नोंथांमोननो फाइनाल PM किसाननिफ्राय अफिसियेल आपडेट मोनफैमारबाय। नोंथाङा PM किसाननि 19थि इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ माब्ला मोननो हागोन जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों बेनि फाइनाल डेटखौ नायगोन आरो जाय बिथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन नोंथांमोननिबो गोदान लिस्टआ फैबाय। नोंथाङा बे लिस्टखौ बोरै चेक खालामनो जोङो बेनि आपडेटखौ नायगोन आरो जाय बिथांमोना मानिबा प्रब्लेमाव PM किसाननि रांखौ दासिमबो मोननो हायाखै नोंथाङा सम थानायावनो मा खामानिखौ मावनानै नोंथाङा PM किसाननि 19थि इनस्टलमेन्टआव नोंथाङा रांखौ मोननो हागोन जोङो बेफोरनि गासैबो आपडेटखौ नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो PM किसाननि फाइनाल अफिसियेल आपडेटखौ जोङो नायगोन राङा माब्ला हाबमारगोन। आङो सिगाङावनो नोंथांमोननो PM किसाननि रां सोनायनि फाइनाल डेटखौ खोथाबोबाय दं। नोंथांमोना दा नैबे PM इभेन्टआव थांनानै नोंथांमोना बे PM किसाननि रां सोनायनि नोंथाङा आपडेटखौ नायनानै लानो हागोन। नोंथांमोना नैबेयाव मोनसे गुगोलाव नोंथाङा PM इभेन्टखौ नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय। नैबे गभर्नमेन्टनिनो मोनसे पर्टेल नोंथाङा नैबेयाव दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन PM इभेन्टआव नोंथाङा फैनानै बेयाव PM किसाननि रां सोनायखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयो मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे पर्टेल नोंथाङा नुनो मोनदों PM किसाननि फाइनाल नोंथाङा रां सोनायनि आपडेटखौ नैबेयाव नुनो मोनदों। 19थि इनस्टलमेन्ट PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि 2000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन। नैबे 24 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना PM किसाननि 2000 रांखौ मोननो हासिगोन। सिगांनि भिडिअ'आवबो आं नोंथांमोननो बे 24 फेब्रुवारिखौनो नोंथांमोननो खोथाबोबाय दंमोन। दा नोंथांमोना नुनो मोनबाय फाइनेलि PM किसाननि 2000 रांखौ नोंथाङा फेब्रुवारि 24 जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना PM किसाननि 2000 रांखौ मोनसिगोन। नैबेयाव अफिसियेल आपडेट PM किसाननिफ्राय नैबे आपडेटखौ होनाय जादों। नोंथांमोना नुनो मोनदों नैबे PM किसाननि 2000 रांखौ नोंथाङा 24 फेब्रुवारियाव फाइनेलि नोंथांमोना मोननो हासिगोन। दानिया PM किसानाव रां मोननो थाखाय नोंथाङा गिबियावनो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना गावबा गावनि लिस्ट गोदानखौ बोरै चेक बानायगोन जोङो दानिया बे आपडेटखौ नायदिनि। नोंथाङा बे लिस्टखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नोंथाङा PM किसान नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन आरो नैबे PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि नोंथाङा नैबे मेन पर्टेलाव हाबनानै नोंथाङा लिस्टखौ चेक खालामनानै नायनांगोन। जाय बिथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ खालामदों जुदि नोंथांनि नामा VCDC वाइसआव नोंथांनि भिलेज वाइसआव फैदोंना फैयाखै नोंथाङा चेक खालामनो थाखाय दानिया नैबे बेनिफिसारि लिस्टआव क्लिक खालामनांगोन। बे लिस्टआव नोंथांनि नामा दंब्लासो नोंथांमोना मोननो हागोन आरो गोबां प्रब्लेम जादों PM किसानाव बेनि थाखायनो गोबांनिया नामा दानजानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना नैबे लिस्टआव चेक खालामनानै नायबानो जाबाय। जुदि नैबे लिस्टआव नोंथांनि नामा दं अब्ला नोंथांमोना 100% PM किसाननि 2000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट बानायनांगोन। नोंथाङा आसामखौ बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव साब डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव ब्लकखौ नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव VCDCखौ नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे गेट रिपर्टआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। गेट रिपर्टआव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा गावबा गावनि नैबेयाव नामखौ नायनानै लाबानो जाबाय। जुदि नैबे लिस्टआव नोंथांनि नामा फैदों नोंथाङा 100% PM किसाननि रांखौ 24 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना गावबा गावनि बेंक एकाउन्टआव मोननो हासिगोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय आरो जाय बिथांमोना प्रब्लेम जादोंमोन मानिबा प्रब्लेमाव जुदि नोंथाङा PM किसाननि रांखौ मोनाखै अब्ला नोंथाङा चेक खालामनो नांगोन नैबे
नाउ इउर स्टेटास नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नम्बरखौ बहायनानै नैबे केपसाखौ बहायनानै नैबेयाव OTP नोंथाङा नैबेयाव बिहरनानै नोंथाङा बेयाव हाबनांगोन। हाबनानै नोंथाङा गावबा गावनि इलिजिबिलिटि स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनो नांगोन। नोंथाङा बेयाव लेन्ड सिडिं नुनो मोनगोन आरो आदार सिडिंखौ नुनो मोनगोन आरो नोंथाङा बेयाव eKYC बे मोनथाम अपसन नुनो मोनगोन। बे मोनथाम अपसनाबो राइट सिन खोथैनो नांगोन। जुदि eKYC आ नोंथांनिया न' जानानै दं अब्ला नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै eKYC खौ थाबैनो होनानै लाबानो जाबाय सम थानायावनो। आरो जाय बिथांमोना आदारजों बेंकजों लिंक बानायाखै नैबे नोंथाङा नैबेयाव नायनायाव जेब्ला नोंथाङा नुगोन नैबे नोंथांनि DBT सिस्टेमा न' जानानै दं अब्ला नोंथाङा आदारजों बेंकजों लिंक खालामबानो बेनि प्रसेसा साक्सेस जागोन। नोंथाङा PM किसाननि रांखौ मोननो हागोन। आं नोंथांमोननो मोनसे सुंद' आपडेट लानानै फैदों जाहाथे PM किसान सन्मान निधि यजना स्किमाव जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों नोंथांमोना जाहाथे मिथियो नोंथांमोना रां सोखालि बयनिबो बेंक एकाउन्टआव राङा हाबो। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।